आङो नोंसोरनो मोनसे इम्परटेन्ट खोथा खोन्थानि। जायफ्रा खामानि दामानियाव अलसिया बिसोरनि थाखाय बोसोन बिजाबाव जोङो नायनि बालाब 6 सिरिनिफ्राय 10 सिरिसिम। मोस्रोमफ्रा माबोरै खामिदों बेफोरखौ नायनानै अलसिया मानसिया सोलोंनांगौ। बिसोरहा दैदेनग्रा गाहाय एबा सासन होग्रा गैया, नाथाय बिसोरो गोजां बोथोराव जानो थाखाय गोलोम बोथोराव बुथुमखायो। अलसिया मानसिया बेसे गोबाव बिसिनायाव उन्दुबाय थानो? बियो माब्लाथो सिखारगोन? बियो होनो, रथ' दसेबाव, आङो आखाइ हेबनानै दसे जिरायबावनि। बे बोसोननिफ्राय जों मोनब्रै बिसय सोलोंनो हायो। नाम्बार 1 जादों मावथि, गोसो गुदुं, नांथाबग्रा। मोस्रोमफ्रा जोंनो फोरोङो बेसेन गोसा खामानि मावनायखौ। अलसिया मानसिया माबोरै गोसो गुदुं खामानि मावनांगौ बेखौ मोस्रोमा फोरोंदों। मोस्रोमा माब्लाबाबो बादुला नङा। बिसोरो गावनि जानो नांगौखौ बुथुमना लाखायो आरो बिसोरो हायि मुवाखौबो लोगो लाना खामानिफोरखौ मावो। बेनिखायनो जाय मानसिफोरा मावथि, गोसो गुदुं, नांथाबग्रा, बिसोरो बोर गोनां। मानसिफोरजों बोर होजागोन आरो इसोरजोंबो बोर होजागोन। नाम्बार 2 बिसोरहा दैदेनग्रा गाहाय एबा सासन होग्रा गैया। मोस्रोमफोरा गाहाय, दैदेनग्रा, सासन होग्रा एबा बिथोन होग्रा गैया। बिसोरो गावसोरनि गोसो बादि खामानिफोरखौ मावो आरो बिसोरा गोलोम बोथोराव रेस्ट गैयि खामानिखौ मावलाङो, मानोना गोजां बोथोराव जानो थाखाय। नाम्बार 3 थांखि, इयुननि थाखाय। मोस्रोमफ्रा थांखि दं, गोजां बोथोर फैब्ला जानो थाखाय। बेनिखायनो बिसोरो गोलोम बोथोरावनो हानायमानि बुथुमखाना लायो। जेब्ला गोजां बोथोर फैगोन अब्ला रेस्ट मोननाय बायदि। नाम्बार 4 जयै खामानि मावनाय एबा खौसेथि। मा मिन्थिखागौ गिलिर मुवाफोरखौ मावनो हाया आरो थिखोनो हाया होननानै। मा खौसे मावनायखाय गासै खामानिफोराव जाफुंसारो। बेनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर, अलसिया जानो नाङा। गासै खामानियाव आखा फाखा जानो नांगौ। जेब्ला नों गोसो गुदुं मावथि जागोन अब्ला इयुनाव जानो नांगौ मोनजागोन। जेरै दैज्लां बोथोराव माइ गायना मेसें बोथोराव मोनजानो। बेनिखायनो मोस्रोमा जोंनो फोरोंबाय, थिग बिदिनो जोंबो जानो नांगौ। मोस्रोमफोरा बिसोरो बोलो गैयि, नाथाय बिसोरो गावसोरनि जानाय मुवाफोरखौ दैज्लाङाव बुथुमखायो। बेनिखायनो फै, जोंबो बयबो जों मोस्रोमखौ नायनानै जोङो सोलोंनि।